खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'खौ समाजारि बिजों आरो माखासे खौरां बिजोङाव फोसावनाय बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों रोखा बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन समाजारि बिजोङाव बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जायाव हाबनायनि लामायाव होननानै बाथ्रा बुंनानै बिथांखौ ट्रल खालामनाय नुनो मोनदों आरो बे बाथ्राखौनो लानानै बिथाङा गावनि अफिसियेल पेजनि गेजेरजों बिथाङा लिरदों जे बिथाङा इंराजियाव बाथ्राखौ लिरदों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव फोरमायथिनो थाखाय नाजागोन जे बिथाङा मा लिरदों। थारैनो मख'नांगोन जे दिपेन बर' जाय दिपेन बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आफादगिरि आरो बे आफादगिरि बिबानखौ बे समाव नागारनाय लोगो लोगोनो बिजेपि राजखान्थि हान्जायाव हाबगोन होननानै मोनसे समाजारि बिजों आरो खौरां बिजोंफोराव होनाय बाथ्राखौ लानानै बिथाङा गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों। बिथाङा मा बाथ्राखौ लिरदों नोंथांमोननि गेजेराव होनो थाखाय आखायाव बिथां दिपेन बर' बिथाङा लिरदों बावैसोनि राजखान्थि आरो राजखान्थियारि नुथायाव समाजारि बिजों पर्टेल आरो टिभिआव आंखौ दिन्थिनाय गोबां सानखांनाय सावरायनाय आरो मेडिया ट्रलफोर नुनो मोनो। बेबायदि जायखिजाया सानखांनाय जेबो सोमोन्दो आरो मोगथाङाव नुजाया। बिथाङा रोखा बाथ्रा लिरदों जे बे समाव ट्रल खालामनाय बाथ्राखौ बिथाङा मख'दों जे बावैसो राजखान्थियारि जे नुथायफोराव समाजारि बिजों आरो पर्टेलफोराव जेखिनि बाथ्रा सावरायदों थामहिनबा बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जायाव हाबनायनि बाथ्राखौ जिहते पर्टेल आरो माखासे खौरां बिजोङाव फोसावदों। बे फोसावनाय बाथ्राखौ बिथाङा लिरथिंदों जे सावरायनाय आरो मेडिया ट्रलफोर नुनो मोनो। बेबायदि जायखिजाया सानखांनाय आरो जेबो सोमोन्दो आरो मोगथाङाव नुजाया। बिथाङा लिरदिदों जे बेफोरबायदि सावरायनायफोरा मोगथाङाव थामहिनबा रियेलिटियाव बेफोरजों जेबो सोमोन्दो गैया लिंक गैया होननानै बाथ्रा बुंथिदों। थामहिनबा बेफोरबायदि जे बबेबा मोनसे राजखान्थि हान्जायाव हाबगोन बा बिजेपि राजखान्थि हान्जायाव हाबगोन बेफोरबायदिजों बा बाथ्रा ट्रल खालामनायजों जेबो लिंक गैया होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर'आ। आरोबाव बिथाङा लिरबावदों जे बड'फानि सान्थौ आरो बोसोन खान्थिजों थांनानै था आरो थांनानै थानो हो। जे बड'फानि जे मोन्थोर बे बड'फानि मोन्थोरखौ बिथाङा लिरदों जे बे समाव थांनानै था आरो थांनानै थानो हो। बे बाथ्राखौ लानानै बिथाङा लिरदों खान्थिजों बर' हारिखौ गोख्रों हारि महरै दानायनि जोंनि थांखिया सोलिबाय थागोन। गोसो होनो गोनां बाथ्रा बेवहाय बिथाङा लिरथिदों जे खान्थिजों बर' हारिखौ गोख्रों हारि महरै दानायनि जोंनि थांखिया सोलिबाय थागोन। बड'फानि जे मोन्थोर बड'फानि मोन्थोरखौ बिथाङा बुंथिदों जे बे समाव बड'फाया जे थांनानै था आरो थांनानै थानो हो। बे मोन्थोरजों बर' हारिखौ जिहते गुबुन समाव दैदेनगिरिफोरा बेजों सोनारनानैनो जे दैदेनो थिग बेबायदिनो बिथाङा बै खान्थिजोंनो माहारिखौ गोख्रों हारि महरै दानायनि जोंनि थांखिया सोलिबाय थागोन। थामहिनबा बिथांनि जे बड'फानि मोन्थोर बे मोन्थोरखौ लानानै बिथाङा अरायबो बेजोंनो थांबाय थागोन होननानै बाथ्रा मख'दों। आरोबाव बिथाङा लिरबावदों जे बे समाव जों बयबो हारिखौ सिबिनो थाखाय थिरांथा आरो बावसोमनायजों बिथांजों दैदेन जायो। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव जों बयबो हारिखौ सिबिनो थाखाय थिरांथा आरो बावसोमनायजों गासिबो जिखिनि खामानि मावनाय बे खामानि मावनाया बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मोन्थोरजोंनो सोलियो होननानै बाथ्रा बुंथिदों। आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे जिखिनि ट्रल खालामदों जिखिनि समाजारि बिजों आरो खौरां बिजोंफोराव जाखिनि बाथ्रा बुंदों बे बाथ्रा बुंनाया जेबो मोगथाङाव जेबो लिंक गैया होननानै बाथ्रा बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'। आरो बड'फानि जे बाथ्रा बुंनाय बड'फानि बाथ्रा बुंनाय लिभ एन्ड लेट लिभ दा बे बाथ्राखौ बुंनायखौ लानानै थांनानै था आरो थांनानै थानो हो बे बाथ्रायानो कन्टिनिउ सोलिबाय थागोन। बेखौ नोजोर बोनानै बे मोन्थोरखौ लानानै बर' हारिनि माहारि दानायनि हाबाफोरा सोलिबाय थागोन होननानै गोनां बाथ्रा बुंथिदों। थामहिनबा गावनि अफिसियेल पेजनि गेजेरजों रोखा बाथ्रा बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'। बिथाङा खौरां बिजोङाव गोसारदोंमोन। थामहिनबा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबाननिफ्राय नागारनाय लोगो लोगोनो बिजेपि राजखान्थि हान्जायाव
जइन जागोन थामहिनबा जगदान जागोन होननानै बाथ्रा बिजोङाव बा खौरां बिजोंफोराव गोसारदोंमोन। बे गोसारनायनि सायाव रोखा बाथ्रा बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों बे बाथ्रा बुंनाया मोगथाङाव जेबो सोमोन्दो गैया, लिंक गैया होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों आरो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थांनानै था आरो थांनानै थानो हो बे मोन्थोरखौ लानानै जे खामानिया सोलिबाय थागोन, कन्टिनिउ सोलिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा।